एबसुनि बे गथ'आ डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारिमोन। बै समाव एबसु एनडिपि जुवा गेलेग्राफोरखौ हमोमोन। प्रहलादा जुवा गेलेग्राफोरनि फैसा लानानै एबसुनिफ्राय जोख्लाय हरजादों। दा बेबायदि नंबां जाबां गथ'फोरखौ बियो लायो हाग्रामाया। बेबायदि नंबां जाबां आखल गैया बाखल गैया एथिक्स गैयि गथ'फोरखौ बियो लानानै दिनै समाजखौ नस्थ' खालामदों। थाखाजों फैसा गेलेदों बिसोरो, मानसिफोरखौ भिखारि बिबायग्रा खालामदों। दिनै बिनि थाखायनो खोब आर्जेन्ट आङो गोसो गैयामोन। आंहा गोबां मावनांगौफोर दङमोन। रायजो राजाखौ बे नांगोल बोराया ओरैजाया थगायबाय थादों, होनबाय थादों बिथांमोनहा गर्जनालायनो प्रमदनिफ्राय 10 कौटि ना मा होनदों फैसा लाबायनो। प्रमदा आंनो मानो फैसा होनांगौ जाखो? सानफ्रोमबो सान हर आङो बे बिजेपि बे इउपिपिएलनि एगेन्स्टैनो बुंगासिनो दङ। हा गर्जननो फैसा होनानै मा लाब बिस्रा? हा मा लाब जागोन? बा गर्जनाबा मानो लाखो? उइड्रवालनि टाइमा गासैबो थांजोब्बाय, बारलांजोब्बाय, सानसेल'सै। एफा गोबाव बे 45 दिनखौ गर्जना दिनै केम्पेइन खालामनो हायोबा बे सानसेया जेबो नङा गर्जन मुसाहारिनि थाखाय। हाग्रामा बिथाङा बेनिफ्राय सोलोंनांगौ। खाम्फा बिथाङा बेनिफ्राय सोलोंनांसिगोन। हाजार बार बिथांमोना गर्जन मुसाहारिखौ नाजादोंमोन फैसाजों बायनो, नाथाय गर्जन मुसाहारिया फैसाजों बायजाग्रा नङा। हाग्रामाया बेखौ सोलोंथों, खाम्फाया बेखौ सोलोंथों। जोंनि इयुन जोलैखौ बिथांमोना बेबायदिनो थाखा फैसाजों दिंखिया मैगंफोर बायदि, सिब्रु मैगंफोर बायदि हाथाय बाजाराव मैगं फाननाय आरो बायनायफोर बायदि बायलाय फानलाय खालामबाय थादोंमोन। नाथाय गर्जनखौ हायाखिसै। बिथांमोना लाजिबाय, नांगोलनि फाला थलल' गबाय। गाबोन समफोर बिथांमोना इलेक्सननि उनावहाय ओंखाम गेफेनि अनगायै जेबो जानो हानाय नंलिया। बेनिफ्राय हाग्रामा बिथाङा सोलोंथों। गर्जनसो, बेयो गर्जन मुसाहारि। आंनि सोरजिग्रा, आंनि बिदा फंबाय इयुन जोलैखौ आं फोरोंलांगोन जे जों फैसाजों बायजानो नाङा। थाखा फैसाया देरसिन नङा। लाजि गैयि बे नांगोला गुरलाब मास मोनब्रै मास मोनबानि सिगां एखेबारे बिरजाब जयनिं खुंबाय। सेंग्राफोरखौ सिख्लाफोरखौ स्कुलनि गथ'फोरखौ कलेजनि गथ'फोरखौ थगाय सोबाय। हाजार फैसा उरायहोबाय। बैनि दोहौआ मानो थांखो? बैनि दोहौआ बहा गोमाखो? लाजियाखिसै बिसोरो दिनैहाय? बिनि दोहौआ बहा गोमाखो? होनजोब्बाय बर' मानिया 99% बर'आ नांगोलाव हाबजोब्बाय। नांगोलानो देरहासिगोन। दिनै सासे बे सामायनो दं गर्जनखौ थाखा गैजाया फैसा गैजाया बेखौ मानो गिखो? मानो गिखो आंखौहाय दिनैहाय? लासिंसिं मा बुंखो? बे प्रहलादा मा जावलिया बावलिया गोदो नोङो एबसुनि थानाय समाव एबसुनि बे गथ'आ प्रेसिडेन्टमोन। एबसुनि बे गथ'आ डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारिमोन। बै समाव एबसु एनडिपि जुवा गेलेग्राफोरखौ हमोमोन। प्रहलादा जुवा गेलेग्राफोरनि फैसा लानानै एबसुनिफ्राय जोख्लाय हरजादों। दा बेबायदि नंबां जाबां गथ'फोरखौ बियो लायो हाग्रामाया। बेबायदि नंबां जाबां आखल गैया बाखल गैया एथिक्स गैयि गथ'फोरखौ बियो लानानै दिनै समाजखौ नस्थ' खालामदों। थाखाजों फैसा गेलेदों बिसोरो, मानसिफोरखौ भिखारि बिबायग्रा खालामदों। बेरे फुंजानि मानसिफ्रा बिसिनि न'खराव थाङो 50 थाखा 100 थाखानि थाखाय सानसे थाला थाहैयो। बिसि फिसाय गारनानै दाउ अमा बोरमा फिसिनायखौ गारनानै दिनै बे हाग्रामानि निथिया जोब्बाय। लाजि गैयिया गर्जनखौ बायनो हागोन बिसोरो। अख्रां गंसे फैसा गारफैबाबो गर्जना बे फैसानि लब नङा। आं खोब दुखु मोनदों बिथांमोना गर्जनखौ बायजाबाय, प्रमद बर'जों बायजाबाय। आं बिथांमोननिनो सान हर सानथ्रोब हरथ्रोब एगेन्स्टै बिथांमोननि हेंथायै आं बुंबाय थादों। बिथांमोना आंखौ मानो बायनो बा आंबा मानो बायजानो? दा बेखायनो आङो दिनै बे प्रेस मिटजों बेखौनो खावलायनो सानदों, रायजो राजाफ्रा घाबरायनो नाङा। नंखायथार जेरावबो कंग्रेसनि दोहौ, जेरावबो आखाइनि दोहौ। नांगोला जेरावबो गैलिया, रावबो नांगोलनो भट होला। बिसोरो बेखायनो मा खालामगोन मा मागोन जोबथा हाथियारा बेनोमोन खोमा हाग्रामानिया। जे गर्जना फैसा लाबाय, गर्जना जिरायबाय, स्क्रुटिनिया बारलांबाय, उइड्रवालनि 22 थारिखआ बारलांबाय। दिनै सानसेल'सै गर्जना मानो जिरायनो? गर्जना जिराय। नंबां जाबां आखल गैया बाखल गैया एथिक्स गैयि गथ'फोरखौ बियो लानानै दिनै समाजखौ नस्थ' खालामदों। थाखाजों फैसा गेलेदों बिसोरो, मानसिफोरखौ भिखारि बिबायग्रा खालामदों। बेरे फुंजानि मानसिफ्रा बिसिनि न'खराव थाङो 50 थाखा 100 थाखानि थाखाय सानसे थाला थाहैयो। बिसि फिसाय गारनानै दाउ अमा बोरमा फिसिनायखौ गारनानै दिनै बे हाग्रामानि निथिया जोब्बाय। लाजि गैयिया गर्जनखौ बायनो हागोन बिसोरो। अख्रां गंसे फैसा गारफैबाबो गर्जना बे फैसानि लब नङा। आं खोब दुखु मोनदों बिथांमोना गर्जनखौ बायजाबाय, प्रमद बर'जों बायजाबाय। आं बिथांमोननिनो सान हर सानथ्रोब हरथ्रोब एगेन्स्टै बिथांमोननि हेंथायै आं बुंबाय थादों। बिथांमोना आंखौ मानो बायनो बा आंबा मानो बायजानो?
दा बेखायनो आङो दिनैनि बे प्रेस मिटजों बेखौनो खावलायनो सानदों रायजो राजाफ्रा घाबरायनो नाङा नंखायथार जेरावबो कंग्रेसनि दोहौ जेरावबो आखाइनि दोहौ नांगोला जेरावबो गैलिया रावबो नांगोलनो भट होला बिसोरो बेखायनो मा खालामगोन मा मागोन जोबथा हाथियारा बेनोमोन खोमा हाग्रामानिया जे गर्जना फैसा लाबाय गर्जना जिरायबाय स्क्रुटिनिया बारलांबाय उइड्रवालनि 22 तारिखआ बारलांबाय दिनै सानसेल'सै गर्जना मानो जिरायनो गर्जना जिराया आङो बे हारिखौ आंनि बिदा फंबाय आंनि फिसाफोरखौ बे इयुन जोलैखौ बोखांनो गर्जना आवगायदों आङो दिल्लीयाव थांगोन आङो बर' समाजखौ फोसाबगोन आङो बिटिसिखौ फोसाबगोन प्रमट मावनो हायैखौ आं मावगोन हाग्रामानि आद्रा खामानिखौ गर्जना मावगोन हारि आरो हादराव गोजोननाय आरो अनलायनाय आरो जौगानायखौ लाबोगोन बेनि थाखाय गर्जना आवगायदों दा बेबायदि गोदाव सोराव लेम एक्सकिउस होनानै गर्जनखौ बिथांमोनहा फावसायहोनो हानाय नङा रायजो राजाफ्रा जाहाथे दागाब्रायथों गर्जना दङ रावजोंबो बायजायाखै आरो रावबो गर्जनखौ बायनो हाया हाग्रामाया नाजादोंमोन थोरफो मोनफ्रोमबो समाव गर्जननि सिम्पोल हाथियारा हाग्रामाखौ फेजेनदों जे गर्जना नोंथांमोनजों रायलायनांगौ जेबो उसु गैया आं बेखौनो खावलायनो सानदों नोंथांमोननियावहाय जेरै बेयो बेनिखायनो कंग्रेसआ खोब स्ट्रं कंग्रेसआ बोलोगोराथार गामि गामि हाबजोब्बाय जों मिथिबाय जे बयबो मा बर' मा हारसा मा गार' मा मेर' मा बांगाल मा जुंगाल गासिबो कंग्रेसनि पक्षआव दङ बेखायनो हिमन्त बिश्व शर्माया जावलिया बावलिया मास मोननै सिगां होनदोंमोन जे कंग्रेसआ जिर' प्रमद बर'आ राजु बिथाङा होनदोंमोन क'क्राझाराव कंग्रेसनि जेबो मोनामनाय गैया मानो फैदों उपेन बराखौ दिनै नुबाय कंग्रेसआनो सबसे स्ट्रंसिन जानानै दा बिनि इंगित हिमन्त बिश्व शर्माया दिनै क'क्राझार मोखां सुबानो क'क्राझारखौ गोसोखाङो खोमा बिथाङा गिलु बालु मानसि क'क्राझाराव फाथायहैबाय कंग्रेसआ जुदि जेबो गैयामोनब्ला दुरबल मोनब्ला जिर' मोनब्ला नांगोलाथ' गावसिनिखा गावसिनिनो बि टिम मानो फैनांगौमोन बेनो फोरमान जे बिथांमोना कंग्रेसखौ थोर लोहो गुरलाब बिखा मावलायनाय गिगासिनो दङ कंग्रेसआ बिपिएफनि भटार्सफोरखौ बोनो हादों नामा जायनि थाखाय बिथांमोना बेफोरबायदि पलिसि लायो कंग्रेस फैनाय लोगो लोगो बिपिएफनि भेटिया कमप्लिटलि धंस जाबायब्ला कंग्रेसनि भटजोंसो बिपिएफआ गभर्नमेन्ट दादोंमोन बै समावबो कंग्रेसनि अननाय कंग्रेसनि आशीर्बाद तरुण गगैनि आशीर्बादजोंसो बिपिएफआ राजा फिसा बायदि सासन खालामदोंमोन दिनै बिथांमोनहा बेखौबो फांसे फांनै आं सानदों आरो बिपिएफआ गर्जन थासान्दियाव हाग्रामा बिथाङा फांसे फांनै जिरायनो थाखाय साया दंफां दङमोन खोमा सानदोंमोन आं आरो बेखौबो बिथांमोना दानफायनानै लाबाय बे भुल जाबाय दिल्लीयाव कंग्रेसआ गभर्नमेन्ट दागासिनो दङ क'क्राझारावबो गर्जनानो देरहानानै थांगासिनो दङ बिथांमोना बै सायानि बिफांखौ दानफायबाय आरो उफाय गैलिया बिथांमोननि अबस्थाया गाज्रिसिन जासै